हाया हाया नों बेखौ गारनो हागोन ना हाया नों बेखौ गारनो हागोन ना हाया हायो गिबिजों थानो हायो बेनो जाबाय नों बेखौ गारनो हागोन ना हाया हायो आं नों गारनो हाया नों गारनो हाया हा नोंनि हौवाया बे नोंनि हौवालायनो बे माथो नोंखौ गारनो हायो होनबाय नोंसोर सानैजों मा जालायो नों बेखौ मा जायो हानाय जायो बिमानै नोंनि बिमानै जायो आरो नों बेखौ मा जायो नों बेखौ मा जायो बियानै रायजो राजा नोंथांमोन नै बियो बेखौ बिमानै जायो आरो नों बेखौ बियानै जायो ना नोंसोर सानैजों दोनखारलायदं दा नोंसोर मारैथो हमजाखो थारमाने हमजानाय जाहैबाय फार्स्ट टाइमाव जों बे मुलि लानानै फैदों गसाइगाव काजलगाव जोङो बेयाव बास स्टेन्डनि ओरै खोला माने नोंसिनि अरिजिनेल जायगाया मा नाम बिजनि फानबारि नोंनियालाय मा नाम बेनाबो फानबारि नोंनिया जायगानि नामा हा बिजनि फानबारियावहाय औ ओमफ्रायसो नोङो दा बेखौ दोनखारदोंना दोनखारबोआखैमोन जोङो दोनखारलायाखैमोन फार्स्टआवहाय जोङो नोंनिया हौवा दंखाना गैखायामोन दङ नोंनिया हिनजाव दंना गैयामोन नोंनिया गथ' दंना गैया नोंना हौवा दंना गैया दङ नों हौवाखौ गारनानै बेजों मानो फैखो बोराया होखारबाय नालाय ओमफ्राय आं नोंनि न'आव थांदोंमोन नों बेखौ मानो लाखो नोंहा हिनजाव दंखाना गैखायामोन दङ जोङो मुलि लानो थांनायाव जोंखौ बानस'नोसै माबानि खारदों होननानै साननै खिनि आलासि थाना बिसिनि बिमानाव नायनो थांदों नालाय बे नायनो थांनायाव जोंखौ बानस'दों आरो ना दोनखादो होननानै ओमफ्राय जों बुंबाय आङो बिजनि फानबारिनि मानसिया दायो नोंसोर बहा हमजाखो आंजों थिनालि मा गामि मा डिस्ट्रिक्ट बियो क'क्राझार डिस्ट्रिक्ट थिनालियाव हमजाबाय नोंसोरो सोरजों हमजाखो जेबो नङा वाइबो नङा जेबो नङा एज आं इउटुबार दै माने नोंनि न'खरनिफ्राय कमप्लेन थांनायखाय जोङो दिनै नोंखौ बेखिनिसिम रिकभार खालामनांगौ बाध्य जाबाय मानो नोंखौ फानबारिनिफ्राय नोङो थिनालियाव खारखोमानानै थाफैदोंमोन जोङो नोंखौ मा खालामखो नागिर नोंखौ हमफैनो हाबाय नङा दायो नोङो मा नोंनि हिनजाव गिबिजों थागोन ना नोङो नैबेजों नोङो मा होनो बेखौ आनैजों थागोन नोंलाय नोंथ' बेखौ आनैसो जायो नङा होमबा आनै ना बिनि फिसायाबो खनथाम हाबा जाबायना बियो लास्ट फिसा गथ'खौ खिथा आरो 4 नाम्बार दा नोङो हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन दा सिगाङाव बैखौबो नांगोन ना ओमफ्राय आं दा जुदि बिनियाव खोथाखौ बुंबायसो मोजां जागोन आरो हिनजावनि खोथा एसे नांगोन बिसोर जुदि जुदि जायोबा आंबो थारमाने गावबागाव न' आरो आंहाबो थालांबाय इयाव थारमाने नोङो आं थांबाय बेयो मालाय थालांबाय नेक्स्ट टाइमाव माबा मोनसे जायोबा बिनि दायथ'खौ सोलागोन फिसाथ' लादों लाइनाव नङा नों बेखौ मा जायो नों बेखौ हाबा खालामबाय नामा बिनि खाफालाव जे सिन्दुर फोथा दङ नों बेखौ हाबा खालामबाय नामा बे सिन्दुर फोथाया सोरनि सरबुगाव सानैजों थांदोंमोन बे सिन्दुर फोथाया सोरनि ओमफ्राय बे थांनायाव बेयो सिन्दुर थुदोंमोन बोरायनि सोर बोरायनि फाथैलाय बिसा अब्ला नोङो मालाय फाथैलाय बिसि हिनजावखौ नों मानो लाना फैखो होखारबाय बियो बोराय होखारबाय नों मा जायो बिनि मा जायो आङो नों मा जायो बिनि नों जे बेखौ लाबोबाय नों बिनि मा जायो नोङो आं थिनालियाव मन्दिराव थाफै नालाय ओमफ्राय बिबो ओरै होखारजाबाय ओमफ्राय नोङो दायो हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन दा आङो दा खोथा हिनजावखौ नायनांखागोन नों माबा मोनसे बिनो हरनांगोन नोङो मिथिबायना बेखौ नोङो लाबोदों होननानै जालदाब नोङो गारनानै हिनजाव गिबिजों थांनानै सिरि थाहैनानै बेबो जानाय नङा नोङो दायो नोंनि गोसोआव मा सानदों हिनजाव गिबिजों नों संसार जागोन ना ओरैनो नाटक देखायखागोन आं नाटक गुवाहाटिनिफ्राय जों मानो नागिरना फैनांखो मानो गुवाहाटिनिफ्राय जों मानो जाया लोङा उन्दुनो मोनालासिनो नों मा सोरखौ लाना खारामोन होनदों नोङो मोजां खोथालाय नों सोरनि माबाखौ लाना खारामोन नों सोरनि फिसालाखौ लाना खारदोंमोन नामा नोङो बोरायनि फिसालाया बोरायजों आंजों दावराव जाबाय थायो नालाय जेनेबा बोराया बोरायथार आरो ओमफ्राय फिसालाया ओमफ्राय दावराव जाबाय थायो नालाय सामफ्रामबो जुमाय लोंनानै ओमफ्राय नों मानो हाबा लायामोन बोरायथारब्ला नों मानो हाबा लायामोन आंजों बारजों नाङा आथिं आखाइ बुफायजोबना दङ नोंखौ दानो मिथिदो नों बेबायदिबा खारनांगौ नों बिदिबा फिसालाजों खारनांगौ नों बेफोरबायदि फिसालाजों खारनांगौ दा बेनो जाबाय नों बेखौ गारनो हागोन ना हाया
हायो आं नों गारनो हाया नों गारनो हाया हा नोंनि हौवाया बे नोंनि हौवालायनो बे मानसि नोंखौ गारनो हायो होनबाय नों गारनो हाया दायो हिनजाव गिबि थागोन थाया गथ' गथाय नों अनगोन ना हा अनगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायना बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना थेंक इउ